नै लोगोफोर जलफि आसार बानायनो लाबोदों। नै बाहाय मा दं मा थायो आंनाव नै जलफिखौ रुग्रोबाय दा बेखौ फिसा फिसा हानोसै आसार बानायनो। नै दानिया थाव गोथां फुदुंबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा नैखौ जलफिखौ आसार बानायनो नागिरदों। आसारा माने मानसिफोरना माबायदि बानायो आंथ' मिथिला, ओमफ्राय जोंना सानसेनो जाजायो आरो सानसेनो जाजागोन। ओमफ्राय बेखौ रुबाय हाबाय एसे हानानै लानोसै। दा जोंनि इउटुब चेनेला लोगोफोर बिब' बिनानाव इथिं स' बेवहाय इउटुबाव थांनानै बिब' बिनानाव इथिं स' आरो बेवहाय थुनानै साबस्क्राइब खालामनानै हरदो लोगोफोर, होमबानो जों मा हरदों बेखौ नुगासिनो नुगोन आरो नुबाय थागोन। बायदिसिना हरबाय थागोन जोङो। गैया बिनानावखौ मोनबाय थानाय जाया, सोलाबनो नागिरा बेहाबो। जों लोगो मोनलायबा मालाबा खालामसै सानैजों। ओमफ्राय नै आङो थावबो फुदुंखाबाय, ओमफ्राय थावआव सामब्राम गुफुर होखाबाय, हालदैबो होखाबाय आरो ओमफ्राय दा बयेम ओमफ्राय माबा रेडि लाबोनोसै। रेडि संख्रि बायदिसिना होजोबनांगौ आरो। दाना नै बयेम लाबोबाय आरो बे गोबावजों जागोनखौ दिंग्रिनियाव दोननांगौ, ओमफ्राय थाब जायोबा बिदि प्लास्टिकनि बयेमाव दोननो हाबाय। दानिया आं बायदिसिना बेहाय मिक्स खालामनांगौ ना, पासफुरन बायदिसिना बेखौ लायनोसै आरो। दानिया नैबे संख्रि, नैबे बानलु गोरान, नैबे पासफुरन देनानै लाखानाय आरो। ओमफ्राय थाव गोथां लायनोसै आं। दाना नैबे थाव गोथां, ओमफ्राय बेखौ फुदुंखाबाय आरो। थाव गोथांखौ फुदुंनांगौ, गोथांखौ होजाया। ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर होनानै फेंफोना ओंखारदों, सामब्राम गुफुरा बुरजा नालाय। दानिया बेखौ होनोसै बेवहाय। बेहाय होबाय आरो ओमफ्राय सोलोंनानै लानो हागोन लोगोफ्रा। हालदैबो गासिबो मिक्स खालामजोब्बाय। दानिया माखासे होयैफोरखौ होनोसै आरो। बिदि लागायबाय। ओमफ्राय संख्रि होनोसै। गोखै नालाय संख्रिया एसे बुरजा नाङो। बे माखासेयालाय बेखौ दा बानायगोन बेगर गोजासिना। नै पासफुरनखौ बुरजा होथारनांगौ आरो। पासफुरन बियो संख्रि, पासफुरन, दानिया बानलु गोरान एवनानै देनाय। बांद्राय गोसाबाबो जानाय नङा। दानिया बेखौ मिक्स खालामबावनोसै। सानसेनो जाजायो जोंना।
दानिया बेखौ बयेमाव सोनोसै होजोब्बायना बयेमाव सोनोसै दानिया ओमफ्राय बयेमाव सोनानै गोबावजों जागोनबा भिनेगार लुनानै होनांगौ आरो ओमफ्राय नोङो जाबाय थागोनखौ भिनेगार होलायनाङा दोसोनोसै एसे बुरजा जानायनि बयेम गिदिरखौनो लाबोनो रोङासै आं बाजारावहाय एसे सोजाबावो जाबायना लोगोफोर बियो आसार जाबाय आरो ओमफ्राय बेहाय जुदि थाव गोथाङा खम जादोंबा खम बायदि मोनदोंबा थाव गोथांखौ एक्सट्रा फुदुंनानै लुफिनबावनांगौ आरो ओमफ्राय गुदुंथारखौ खेबसेनो होना बयेमा गावो दिंग्रि नालाय जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हरदो लोगोफ्रा अननानै नायनानैल' थायो माथो फेसबुक लोगोफ्राबो साबस्क्राइब खालामा नायनायालाय नायदों साबस्क्राइब खालामनाया खम जादों आरो दानिया नै लोगोफोर जानो बावनोसै आङो बिराद गोथाव जाबाय माथो हाब आलु बाथोन सिफ्लेनायजों बेखौ फुनदेरनानै लागायनानै जादो बिराद ओंखाम खहाबखायो दानिया नैबाव सोनोसै बेखौ जाग्रोनोसै जों प्लास्टिकआव दोननायखौ नैबे बयेमनिखौ दानिया जाबाय बे नैखौ जाग्रोनोसै जोंहा ओमफ्राय दाना नै बिराद साइज जाबाय बेखौ भिनेगार एसे होनानै दोननोसै आरो नै जलफि आसार बियो बिदिनो जों बायदिसिना लाबोबाय थागोन आरो लोगोफोर एखनबा मोसानाय खननाय बायदिसिना हरनो हागौ ओमफ्राय बिब' बिनानाव लोगोखौनो मोनलायनाय जाया बेहाबो सोलाबाना मोनसे भिडिअ खालामनोबा टाइमबो नांगौ नालाय नै लोगोफोर आसारा बिराद साइज जाखाबाय दानिया बानायनाया जोब्बाय लोगोफोर नायनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय बाय